लामसागो सिनी संदेरसा न्यूज ताई एंटरटेनमेंट चैनल फाइदे सिंगतिनि साइमा लाइनाय जोंरा कायसा नुखा महारानी सुदक्षिणा बोरैमा थाहैन नो हाने कयटा फन गरा सेतो गो थाना जों एसडीएम बाय मीटिंग दङो जो तो एसडीएम नि अपरक लाइन पानि सो मीटिंग दङो अमन बाकी लाखि न न नांगलो इमानाव जों चिन्ता त सिने गाय थु अन सिमिया ताबो बाबंगा गाय लामा रो जो त मेखम बायजा गबरबो तो अनेक बेपार दङो गाय सुदु माइमासि एकटा तामबा रांरिफोन माइदो चालायमोन किन्तु लामा हामिया तो लामा तो लगन लांथफोन खायमे याबले अंकाम बगै जों साथेलय दङो नरो बुसिदि किसा कारण जेंग म तंगि थांका हम ताबो केबने तो दुसलाय हामलाया हम तो साथि बसो एफेक्टेड ताबो सुदर जिमिनिया आयं जतो ताफिस लगा हामाया खबरो अमरपुरागो किलारागो हम हायता गान बगै पायाबा के बरो तंखौ आमते के सानि मिशन लिस्ट खाया खौ जेमनि मासु बाले नै हम बायदो बाकी चिकन टी ना नखो बदि खरो Kaya na kita nama. चिकन टी Nama si Joe yan. सीमा दर कुमारी क्या तो Tahu. खाना लाता था तो पंजारामी Yang besar canang lah ya. तुई ए ताप Kalau sih bisa. Aku kuliah. Nah, kita ए सजी कुमार सिंह रगर दे राजू खैया दे थानि बा Ini kok Budi? Ya, pakai siapa Budi? Jadi ke yang रोशी ini apa ini लक्ष्मी लक्ष्मी फाक्या
लामसागो सिनि संदेरसा न्यूज ताई एंटरटेनमेंट चैनल फाइदे जों तिनि साइमा लायनाय जोंरा कायसा नुखा महारानी सुदक्षिणा बोरैमथा नि सोंनुखा बरक सिनेमा आमसाया माने खनि किसा बागनानि नि फाइमानि सोंनुखा ओंखाय मैडम किसा साइखना गादि नरक जे तिनि माने थाने साल केसरां तो ब्लैक मार्केन फ्लाडिंखा बर देरा खुरांखा ओंखाय नरक बबा हाइके कम्युनिकेशन खाय तिनि सिनेमा ताकारजला आमसायनि आश्रम कामियाव सफायखा पहिले तो हामबाय ओमफ्राय जोंथ' दिनै अरनि भारत ताकारजला नि एमएलए बबाय जुगाजुग खायो आखौनो बबो जागायाव बेसि फ्लाड ओंखा कस्त मानि दंफायखा जोंनि बर'ग्राव ओमफ्राय जों किसा मिसा जी मान माथै महारानी सुदक्षिणा बोरैमथा हयते फाइलेखा ओमफ्राय बर'नो सुबाना बागे ओमफ्राय केन्द्रायसरा आरो बोजों किसा मिसा हेल्प खालायफायखा ओंखाय ताबगरो आश्रम पारा आरो जों हेल्प खालायनानै फायखा जे जों जुगमाथै ओंखाय जों सुदु महारानी बोरैमथा निसिमिया चिनुकलग गोबां मा बर'फोर जोंनो हेल्प खालायखा रां दिखा ओंखाय अमबायनो जों किसा मिसा मानायरो पाय तुबिखा जे जों मानसा तुबिखा ओंखाय बेसि तो जोंबो मानिया जे जों मानमा सकनो तुबिखा चारिदिके एमन भावे प्राकृतिक दुर्योग ओंखा अब जों गभर्नमेन्ट सिमि नायतंहैया जे जों मानसा जत्त बरक न ताबो जों जुबाय मांखे जाओ चिनी सिमिया सारा त्रिपुरा न केबनि नौकरीखा केबनि तंथाय करिखा केबनि कान्ना चुमनारि करिखा अजराव जों भाई किसा साहाय्य खालायफैखा महारानी बोरैमथा जों अमा सिमिया महारानी सुदक्षिणा बोरैमथा सब समयनो जों जेफोरो प्रयोजन आफोरो जों बोरैमथा हाइके हांगे साहाय्य खायो जत जागायावनो बिसि खालायमायाफोरनो चिनि जे जों माथि जों खायो बयबो जोंनो साहाय्य खालायनाय दङ बर'बो जोंनो जों बावैनो दिनै अर आसक सपाय मानखा हामबाय